नायदो इसोरा संसारखौ इसिग्राब अनबाय बे गावनि साथार सारिजानाय फिसाखौ जोंनो ओरैनो होबाय अनदायगाफोर मोनसे फिसा सल' जायखौ नोंसोर खोनाब्ला गाबगोन दुखुनि मोनसे सल'खौ आं दिनै नोंथांमोननो होनो लुबैदों सिसिला मुंनि सासे हिन्जावसा दंमोन बे हिन्जावसाया बिमानि मुङा बिफानि मुङा बानाबास नाथाय उन्दै बैसोआवनो बिनि बिमा थैनानै थांबाय बिफानि अननायजों बे सिसिला लासै लासै देरबोनो हमबाय आरो 4 बोसोर जेब्ला जायो दुखुथिया बिमाया नाथाय उन्दैयावनो रुंसारि जाबाय बिफा बानाबासआ मालायना खामला मुजिरा मावनानै बेबायदिनो गावनि फिसाजोखौ गेदेर थांखि दं रावबो गैया सासेल' फिसाजो बे फिसाजो सिसिलाखौ लानानै गेदेर मिजिं दं बेनिखायनो बे खामला मुजिरा मावनानैब्लाबो फिसाजोखौ बियो फेदेरदों सानसे समाव जेब्ला बे गावनि फिसाजो सिसिलाखौ लानानै मोनसे सासे गोनां गिदिर माहाजोननि न'खराव बार्थडे जानो थांदों जाय उन्दै गथ' सिसिलाखौ स्कुलाव बै गोनां गिदिर माहाजोननि फिसाजोआ क्लास 10 मानोना बेखौ जोबोर अनो एखे स्कुलाव बेनिखायनो बे हावरिया न'खरब्लाबो बै गोनां गिदिर माहाजोननि फिसाजो बियो सिसिलाखौ लेंहरदों आगै नोंनि बाबाखौ लानानै आंनि बार्थडेआव फैदो आं थांगोन आब' बे उन्दै गथ'खौ बियो जोबोर अननायखाय नार्सारिनिफ्राय बेखौ लोगो मोननायखाय KG 1 मोननायखाय बेखौ बियो जाय माहाजोननि क्ररपतिनि फिसाजो बेना गेदेरथार बार्थडेनि हाबाफारि जानायाव गोबां मानसिफोर हाबाफोर बायदि हाजार हाजार मानसिफ्रा फैदों मिनिस्टारनि MLA नि इन्जिनियारनि डक्टरनि गोबांथार गोनां गिदिर गारि लायै फैदों आरो बिसोरनि गेजेराव गरिब हावरियासिन सिसिलानि न'खरानो गारि मटर लानानै फैदों नाथाय दिनै सिसिला बिफाया गावनि फिसाजोखौ दिनै बे फिसाजो मालायना जोंब्ला माब्ला दंब्लाबो बिसोरना एसेल' जेरै गस्ला खोमायाव जिनाय सेन्देलाबो जिनाय फिसाजोखौ लानानै बियो बै गोनां गिदिर माहाजोननि फिसाजोनि बार्थडेआव थांदों रावबो बिसोरजों गोजोननाय लायाखै रावबो बिसोरखौ वेलकाम खालामाखै जेब्ला जाय बै फिसाजो माहाजोननि फिसाजोआ नुनाय लोगो लोगो आगैनो फैबाय हावरियाब्लाबो बे दुखुथिया बे न'खरखौ बे गोनां गिदिर माहाजोननि फिसाजोआ क्लास 10 फरायनाय आरो बे फिसाजोआ अनदायगाफोर बे 18 इयार्स जाबायमोन 18 इयार्स जानायाव बे गावनि मोनसे बार्थडे खुंदोंमोन आरो बेखौ नुनाय लोगो लोगो फै आगै अब्ला फै आंकोल फैदो रावबो बरायाखै जिराफारा गाननानै फैनाय बे गथ' आरो जिराफा गाननाय बिफाखौ बे गोनां गिदिर MP MLA मिनिस्टार अफिसार इन्जिनियार डक्टर गासैबो जोंब्ला माब्लाजों फैनाय बोरै बेखौ नायसननो नाथाय दिनै बे 18 इयार्सनि बार्थडेआव खुंनाय बे सिख्लाया अनदायगाफोर बेनि मुङा अनदायगाफोर जानो हागौ बेनि मुङा अनदायगाफोर रसमेरिमोन रसमेरिया बेखौ नाजावदों आगै फै आरो बेखौ जिरायहोबाय रावबो दिनै बिसोरखौ नायसना अन्थाव बाथाव सिसिलिया गावनि बिफाजों खाथियाव जिरायदों गासैबो जोंब्लाव माब्लावजोब बिसोरनो सोरबा फार्स्टआव कफि होफैदों जानाय होफैदों नाथाय बिसोरनो जेबो होआ गल' नायदों मालायनि साहा लोंनाय मोजां मोजां पार्टिफोर जानाय नाथाय दिनै फिसाजो सिसिला आरो बानाया दिनै बिसोरनि जानायफोरखौ नायदों नाथाय रावबो बिसोरखौ नायसना बेबो सम सम फैयो नाथाय आयौ आगैमोन नोंसोर जेबो होआखै गावनो होफैदों हावरिया होननानै दिनै बे रसमेरिया मुगैयाखै जेब्ला बे बार्थडेआव गोबां मानसिफोरनि गोबां मोजां मोजां गिफ्ट होनायफोरखौ नुदों सोरबा लेपटप सोरबा स्कुटि सोरबा लेडिस साइकेल सोरबा मबाइल गोबां दामि दामिफोरखौ सोरबा इन्जिनियार डक्टर सोरबा मिनिस्टारफ्रा दिनै बे रसमेरिनो होदों मानोना बेयो क्ररपतिनि फिसाजो सासे गिदिर क्ररपतिनि बेंक बेलेन्सआ जानांगौ 50 क्ररनि दङ
दिनै बे गोनां गिदिरखाय जानो हागौ बेनि 1 कौटिनि बेयो बार्थडे खुंदों ना बेदर जानाय जोबनो गैया समायना रमायना डेक'रेसन खालामजोबनाय गोबां सुबुंफोरनि थुबुर बिसिनि गेजेराव जाय हावरिया सिसिलिया आरो बिफाल' दं गासैबो जोंब्लाव माब्लावजोब बिमा गैजायै जेरै दुखुथिया सिसिलिया बिफाजों बामजानाय बाप्पा मालाय हनै गासैबो जोंब्लाव माब्लाव औ आइ जों हावरिया जों खामला मावनानै जाग्रा गासैबो दिनै जोंनि खाथियाव रावबो जिराया गासैबो मालाय गोनां गिदिर समायना रमायना जोंब्लाव माब्लाव गासैबो गाननाय जोमनाय जोङो बाबा दा गाबसा इसोरा जोंखौ अनगोन जों हावरियाब्लाबो जोंखौ अनगोन बेबायदिनो सिसिला नुनो मोन्दों गोबां मोजां मोजां गिफ्ट होनाय बान्था होनाय बेखौ नुनानै बे गोसोआव गोलथांदों आब'नि बैसोआ 18 इयार्स जाबाय 18 इयार्स जायोब्ला बेबायदि मोजां गिफ्ट मोनो आंबो सानसे 18 इयार्स जागोन 18 इयार्स जायोब्ला आंबो मोजांथार बेबायदिनो बार्थडे खुंगोन आरो बार्थडेआव आं गोबां मानसिखौ लेंहरगोन आंहाबो बेबायदिनो मोजां मोजां गिफ्ट मोनगोन स्कुटि मोनगोन मबाइल मोनगोन बिनि गोसोआव सानदों उन्दै गथ' साननो हायाब्ला बे सानदों जेब्ला जायै लोङै सिसिला आरो बारनाबासआ बे बार्थडेआव गावनि बिब' बादिनो गंसेल' फावथेन आरो बिबार फिसा गिफ्ट होबोनो हादों आब' बेखौ लादो दे आगै सना थांदो खालि बारसे बिबार आरो फावथेन गंसेल' बियो रसमेरिनो बेखौ गिफ्ट एबा बान्थाखौ होबोदों जेबो गैया जेब्ला बियो बिफाजों फैफिनबाय मोनाबिलि जाबोबाय मोनाबिलि जाबोनायाव बियो बिफानि फेन्दायाव जिरायनानै अन्थाव बाथाव फारौ बादि मेगन दाउथुनि बादि मेगन नायदावनानै बाबा आब' रसमेरिनाव गोबां मालाय लेपटप होदों मबाइल होदों साइकेल होदों 18 इयार्स जायोब्ला बाबा नों आंनो मा गिफ्ट होगोन बुं बाबा बिफाया मालाय बेनो मोजांथार सनाबो होदों बेनो लेपटप होदों बाबा 18 इयार्स जायोब्ला नों आंनो मा गिफ्ट होगोन बाबा बिफाया जेबो बुङाखै फिसाजोखौ गोबाना खुदुमदों आं उनाव बुंगोन फिसा आं उनाव बुंगोन बाबा नों मानो बुङा आब' रसमेरिनो मालाय बिफाया मोजां गिफ्ट होदों आं हावरिया फिसा आं हावरिया आं उनाव बुंगोन फिसा सानफ्रोमबो सम जाब्ला गोसोखाङो स्कुलाव थांना फैयोब्ला बे गोसोखाङो बाबा नों आंनो 18 इयार्स जाब्ला आंनो मा गिफ्ट होगोन बेखौल' बे बुंबाय थायो मालाबा नाथाय जेबो बुङा बेनि थाखाय बे गथ' फिसा हिन्जावा जाय रसमेरिनिफ्राय मोजां मोजां गिफ्टखौ नुनानै गावहाबो बेबायदि मोजां गिफ्ट मोनगोन साननानै बिफानाव सोंबाय थादोंमोन सिसिलिया सम थांबाय लासै लासै बिदिनो देरबोबाय सानसे समाव जेब्ला अन्दागाफोर जेब्ला बे 17 इयार्स जानायनि सिगां 18 इयार्स जानायनि सिगां जेरै सिसिलिया मोनसे बेमाराव गोग्लैबाय जाय बेमारा बेनि बिखानि बेमार गावनि बिखानि बेमार अब्ला डक्टरनो लांबाय जानो हालिया लोंनो हालिया सासे फिसा बिनि सायाव गेदेर बेजों लानानै बेखौ फेदेरदों फोलावदोंमोन दिनै बिफा बारनाबासआ गावनि फिसाजोनि बे दुखुखौ नुनानै डक्टरनो सोंबाय सार आंनि फिसाया मा जादों अब्ला डक्टर बुंबाय खोनासं बारनाबास नोंनि फिसाजोआ बिखाया गाज्रि जाबाय बबेबा सोरनिबा बिखा मोनोब्ला अब्लासो बे गथ'आ थांना थागोन खोनानाय लोगो लोगो दिनै अन्दागाफोर बारनाबासनि मैखुना थेर बेथेर जाबाय खोमसि जोमैजों साग्लोबफैनाय बायदि बिनि जिउ आरो देहा सोलेराव गोजौ हाजोआ होसिनफैनाय बायदि बियो गिलिर मोनबाय आं मा खालामनो आय' फिसा आं नोंखौ मा खालामनो बाबा नों मानो गाबगोन होनबाय जेबो नङा फिसा नों मोजां जागोन सना नों मोजां जागोन खुसि जाफिनदों आं मोजां जागोन ना बाबा औ फिसा नों मोजां जागोन सानसे समाव आलफनसायाबो जेब्ला हस्पिटालाव दंमोन
बुंदोंमोन बाबा आंखौ न'आव लांफिनदो आं स्कुल फरायफिननोसै आं मोजां जागोन ना बाबा आं हामगोन ना गाबै गाबै बुंदोंमोन आंबो बुंदोंमोन नोंखौ साना नों हामगोन बेबायदिनो दिनै बानाबासाबो गावनि फिसाजो सिसिलाखौ बामनानै बुंदोंमोन आं नोंखौ थैहोआ फिसा नों मोजां जागोन नों हामगोन बियो गोसो बाया जासेनि फिसाजोखौ गोबाना खुदुमबाय आरो बेनिफ्राय जेब्ला बियो सिसिलाखौ गोबानानै न'आव लाबोयो बिनि जानो हायैखौ नुनानै आं मा खालामनो आरोबाव डक्टरनो लांफिनबाय बे बुंबाय सार आंनि फिसाजोखौ आं फोथैया आं फिसाजोखौ बांसिन अनो बेनिखायनो आंनि बिखाखौ होदो आंनि बिखाखौ आं फिसाजोनो होलांनोसै डक्टरा मोदै गदों आयौ नों फिसाजोखौ इसिग्राब अनो डक्टराबो सासे ख्रिस्टियानमोन नंगौ जिसुआबो जोंखौ अननायनि थाखायनो दिनै गावखौ गावनि थै आरो मोदोम जिउखौ बेजोंनो होबाय दिनै नोंबो गावनि फिसाजोखौ अननायनि थाखायनो गावनि बिखाखौ नों होनोसै औ सार होदो नाथाय आंनि फिसाजोनो दा खोन्था जागोन डक्टरा बानाबासनि बिखाखौ बख'नानै अपारेसन खालामनानै बिनि फिसाजो सिसिलानो होबाय आरो बिफानि गेदेर अननायखौ नुना सोमोनांदों डक्टरा आरो मानोना बियो मिथिगौ नायदो इसोरा संसारखौ इसिग्राब अनबाय बे गावनि साथाल फिसाखौ जोंनो ओरैनो दान होबाय जेरै बानाबासाबो गावनि फिसाखौ जोबोद अनबाय गावनि बिखाखौ फिसानो दान होबाय आरो गांसे लाइजाम लिरनानै बियो भिडिअ दोनबाय सानसे समाव बिनि बिफाया बिखा गैयैयाव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय जेब्ला बिफा थैनाय उनाव बिफाखौ गावसोरनि जाय मावरिया बिमा गैजायै बिफा गैजायै सिसिलिया दिनै बिफाखौ गामिनि मानसिफोरखौ लानानै खाथिनि बारियाव फबहैबाय सान हर हर गाबदों आरो मालाबा गोसोखांनानै दुखु मोनदों बाबा नों थैनानैसो थांबाय थेवबो नों दिनै आंनो मा होगोन बेखौ जेबो बुंलाङाखिसै आं नोंखौ बुंदोंमोन बाबा 18 इयार्स जायोब्ला नों आंनो मा गिफ्ट होगोन नाथाय दिनै बेखौबो नों बुङाखिसै अब्लाबो दिनै अनदेगाफोर सिसिलिया जेब्ला सानसेखालि जेब्ला बे बिडिखौ फोसाबदोंमोन बिडि सिङाव बे लाइजाम नुदों थु सिसिलिया बसुमतारी अब्ला बे लाइजामखौ मा बाबाया आंनो थैनायनि सिगां लाइजाम लिरनानै गालांदों नाथाय आं बाबाखौ दुखु मोनोमोन आंनो जेबो बुङिनि लाइजामाव बिदिनो अब्ला बे फरायबाय आंनि अनजालि फिसा सना सिसिलिया आंनि गोरबोनि अननायखौ नाजाव सना दिनै आंहा नोंनो होनो थाखाय जेबो गैया फिसा नोंनो होनो थाखाय आंहा जेबो गिफ्ट गैया बबेखानि आं नोंखौ बांसिन अनोमोन फिसा जेब्ला नोङो बै रसमेरिनि जेब्ला बार्थडेआव थांनानै मोनाबिलि समाव नों आंनि फेन्दायाव बाम जानानै अन्थाव बाथाव फारौनि मेगन बादि नायनानै बुंदोंमोन बाबा आं 18 इयार्स जायोब्ला नों आंनो मा गिफ्ट होगोन उन्दै बैसोआव सोंदोंमोन नाथाय आं नोंनो फिन होनो हायाखै फिसा आं हावरिया आं दुखुथिया फिसा आं नोंनो मा होनो आं हावरिया फिसा दिनै आं नोंनो जेबो होनो हाया फिसा नाथाय आं नोंखौ आंनिफ्राय नोंखौ बांसिन अनो फिसा दिनै आं नोंनो मोनसे गिफ्ट होबाय फिसा बे गिफ्टआ सना रुपा नङा बे गिफ्टआ थाखा फैसा नङा मबाइल नङा बे गिफ्टआ गारि मटर लेपटप नङा फिसा आंनि बिखा आं नोंनि बिखाखौ थिनानै दोनदोंमोन फिसा नों जेब्ला गोब्राब जब्राब जादोंमोन सिनियर जादोंमोन आं नोंनो आंनि बिखाखौ आं नोंनो होबाय फिसा थादो फिसा आंखौ निमाहा होदो अराय सम नों इसोरखौ खुलुमदों फिसा आं सोरगोराव थानानै नोंनि थाखाय बिबाय थागोन नोंनि दुखुथिया बानाबास बसुमतारी जेब्ला बे लाइजामखौ मोनो
Madi Raktor Tagapai Baba Uncle Nima Dini Uncle Nung online Takane Gauni Bika Konang Ang Labai Uncle online Takane Dini Gauni Bika Kotan Labai Uncle Nima de Baba Apa Uncle Nima Danani Mati Raktor Kap Tani Bipani Poto Gabana Kap De Jisuni Kata Kap Tani Nimaha Bidang Uncle Nima de Parbu Apa yang kau ni tegari kau ni bika kau dah hilang mai. Ang lebih demen jeng belang ma belang. Lebih demen laptop, lebih demen mobile, lebih demen skudi. Pisang sani lebih demen. Apa nang ni ondai ka ang sekolah hanai nomla. Kami jini bi ni maha bideng minikan onda gapar jeng berdini. Bi berdini pai. Jeng berterba aiku, serba apaku, serba adaku, serba jeng ni katini manci ko duku mendeng belah, isi ko duku mendeng belah, dini ni bisa mau ne, nengke sekap de, perwana nenggabai ni maha bide, anda gapar, boy bo onna ni, hantu korai de, ada akai kop job de. Kesekap je, baru, angin kau malah bantu kehebat. Ayah apa kau ni bisa kau anu kehebat. Tina ni tengai malah bisa kau angin, duku mendengar, angkut ni mah ada. Neng ni duku pro anu kau jadi beri ador kau nanggu mendengar cek, angkut ni mah ada nani kesekap. Jangan aku dengan katini cukup lagi apa pun kesikap.